हेलो खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल'क बानायलायदों आरोखि बे सुंद' सल'खौ नोंथांमोननो खोन्थानो लुबैदों आरोखि आं गोदो ओरैबादि माने दाखु दंमोननो बे दाखुनि नामा मुनिनाल दाखुमोननो आरोखि ओरैबादि अयथासार दाखुमोन आरोखि बियो न'आवबो बिमा बिफाखौ मोजां सान्थि दोनामोननो बिराद बिमा बिफाखौ फैसा हराबा माने दुम दाखाल खालामोमोननो आरो बिमाखौबो नायथार बुयोमोननो बेफोरबायदि माने एखेबारे अयथासार दाखुमोननो आरोखि बियो दाना मा खालामोनो गोदोथ' लामाया मोजां नङाना बाजाराव थांनांगौब्ला एखेबारे बिराद गोजान फुङावनो ओंखारखानांगौ आरोखि बे बाजार लामायाव मा खालामोमोननो बियो माने थाखोमानानै गस्ला गोसोम गाननानै माने अयथासार बिदिनो सोरबा बाजाराव थांनायखौ थाखा फैसा सेना लाखियोमोननो सोरखौबा फैसा होआबाथाय मेगनाव बाला फुनफबना हरोमोननो मेगनखौ खाना खालामना हरोमोननो बेबायदि अयथासारमोननो आरोखि बियो माराथुक गाज्रिमोननो गामिनि मानसिफ्रा बेखौ जेबो खालामनो हायामोननो माने एखेबारे सोरबा माबा होनबानो माने बेखौ थांबाय थांनानै बुनानै जोसे जोनानै फैयोमोननो बेबायदि अयथासारमोननो आरोखि रावबो बेखौ जेबो बुंनो हायामोननो बेबायदि मुनिनाल दाखु होननाया अयथासार गाज्रिमोननो दै गोदो बेबायदि गाज्रिमोननो माइरं सेरसे बायना लाबोबाबो सेनानै लाखियोमोननो होआबाथाय एखेबारे मेगनफ्राव हाद्रि फुनफबनानै हरोमोननो बाला फुनफबना हरोमोननो बेबायदि अयथासारमोननो आरोखि बियो सोरबाफोर ना बायना लाबोदोंब्लाबो सेना लाखियोनो सोरबाफोर मैगं मैला बायना लाबोदोंबाबो सेना लाखियोनो बे लामाजोंनो थाबायनो हायामोननो आरोखि बे लामाजोंनो थाबायनो हायामोननो ओरैबादि थोर थोर गिजोबोमोननो रायजोनि मानसिफ्रा माने बेजों हारसिं हाला थाबायजायालै मुनिनाल दाखु थायो ओरै होननानै बिदिनो ज' थांनांगौबाथाय माने साब्रै साबाजों लोगो जानानैसो बाजाराव थाङोमोननो आरोखि ओरैबादि दाखु मस्तान रावजोंबो मिलायामोननो बियो आरोखि ओरैबादि गाज्रि आखलनि मानसिमोननो बिनिफ्राय मा जायासै बियो सासे मानसिया फिसाजो हरैखौनो बिनिखौबो फिसाजोखौ माने मा खालामासै बियो एखेबारे जबरदस्ति लायनानै हाबा खालामफैदोंमोननो हिनजावा ओरैबादि गाबदोंनो बेबायदि गाज्रि मानसि दाखु मानसि गुन्दा मानसि अननाय गैयि मानसिजों आं बोरै हाबा जानो होननानै बिराद गाबदोंमोननो बिमा बिफायाबो हरामोननो ओरैबायदि अयथासार दाखु गाज्रि आरोखि बियो बेबायदि सोलिदोंनो आरोखि बियो दाना मा खालामबावनो उफाय गैया हिनजावा फैनांबाय बिमा बिफायाबो हरनांबाय नङाबानो बिमा बिफाखौबो माने बुनो हागौ बुथारनो हागौ बेखायनो बिमा बिफाबो गिनानै हरनांबाय बिमा बिफाया ओरैबायदि होननांबायनो थांदो आइ सना मा खालामबावनो दाखु मानसिजों सोर हानो थां मोजांल' रायजो जादो बिनि खोथाफोरखौल' गनायदो दा नांलायसै दा खमलायसै ओरैबायदि होननानै माने बियो बिमा बिफाया बुजायहरासै आरो मा खालामनो उफाय गैया बिमा बिफानि बुजायनायखौ लानानैनो हाबा जानांबाय आरोखि बियो हाबा जाबाय बिदिनो एखेबारे हाबा जानायनि मास मोनसेनि उनावनो माने एखेबारे बुनाय एखेबारे सोनाय ओंखाम ओंख्रि जोसारनाय बिदिनो एखेबारे खोथा मानियाब्लानो फंसे भुल जाब्लानो माने बुनाय अयथासार खालामनाय बेबायदि सहायनो हायै जाबाय होमब्लाबो खारबोयो बिमा बिफानाव खारबोबाथाय बुनानै लांफिनो बिमा बिफाया हमथानो हाया बेबायदि दाखुमोननो आरोखि बियो दानिया मा जाबाय दिनैबो थायो गाबोनबो थायो बिदिनो अयथासार गामिनि मानसिया रावबो सैया रावबो नायला नुब्लानो गियो बेबायदि जेबो बुंला ओरैबायदि अयथासार जानानै थाबाय आरो बेबायदि दाना मा जायासै गावनो लासैनो एखेबारे बियो मालायखौ जेरै मेगनाव बाला फुनदों हाद्रि फुनदों खाना खालामहरदों बुहरदों बेबायदि गावहाबो लासै माने लोमजानो हमबोबाय बिदिनो माने गावहाबो
खस्थ' भुगिनांगौ जाना फैबाय आरोखि भगबानाबो नायगासिनो दं भगबानफ्राथ' नायगासिनो दंखायो दा भगबान नायनायाव बियो सास्ति मोननांगौ जाबाय आरोखि लासै लासै मा जायासै बियो खुरिया बेरलांनो हमबाय खुरिया बेरबाय मानलु मानला जालांबाय खुरिया बेरबाय बियो दाना रावबो एखेबारे बेखौ खबर लाला नायलाबो मोजां मोनला आरोखि बेखौ बेबायदि आरोखि दाना खुरिया बारानिफ्राय बारा जालांबाय लेंग्राबो जालांबाय मानसिया मावनोबो हाला जालांबाय हिनजावाथ' हामदोंसो नंबाय आरोखि हामदों जाथारदों बे खुरिया बेरदों बिराद मोजां जादों होननानै आं बे खुरिया बेरब्लासो बे थांनो बुनो सोनो हायाबासो आङो आराम मोनसिगोन गोसोआव सुख मोनसिगोन ओरै होननानै माने बिसिया गाबखोमाबायसै आरोखि दाना फिसाइयाथ' खुरियाबो बारा जालांबाय थाबायनोबो हाया जालांबाय बिदिनो रावबो आय' होनला रावबो नायला हामदों साला गुन्दा फाफि दुस्थ' बेफोरबायदि अनेक मानसिया सोमखारिनो हाहांबाय आरो बुंहांनो हाबाय बेबायदि आरोखि बे थाबायनो हाला नालाय होसोनो हाला नालाय बेबायदि जानांबाय आरोखि लास्टाव मा जायासै बियो हिनजावखौ एखेबारे बिबायनानै लायनो थोनदोंमोन बिबायनानै नागिरनानै लायनो थोनदोंमोन हिनजावाथ' आं मानो बिबायनो आंथ' बिबायनानै लायनो हाया आं नांगौबा नोंखौनो गारगोन थेवबो आं नोंनो जानाय लोंनाय जेबो बिबायना लायनो हाया नों जेबायदि आखल सोलिबोदों जेबायदि नोङो मानसिफोरखौ बुख्रुब सुख्रुब खालामबोदों नों दासो सास्तिखौ मोनदों दा हामदों आंनोथ' हामथारदोंसो ओरै होननानै हिनजावा आखाइ खबहांबाय आरो आखाइ खबहांबाय दाना बियो मा जाहैबाय खुरियाथ' बारानिफ्राय बारा जाबोबाय होमब्लासो बियो गावनो थखन गंसे लानानै मना गांसे लानानै मागिलांनो हमजेनबाय आरो बियो लासै लासैनो मागिलांनो हमजेनबाय दाना रावबो हरा बेनो साला हामदों दासो मोनदों साला बै बाराव साला आंखौबो बुहरदों बेबो बुंबाय बै बाराव आंखौ बुहरदों बैबो बुंबाय बै बाराव आंखौ हाद्रि बाला फुनहरदों हामदों साला दासो भगबाना दासो नायदों नुबाय दा नोङो साला दुस्थ' साजा मावनायनि मा साजा मोनखो नोङो जेबो जाबावाखै नों मोनबावनांगौसो सास्तिखौ ओरैबायदि होननानै बयबो हिनजाव हौवा उन्दै उनला माने एखेबारे गाज्रि मोनजोब्बाय रायजोब्बाय सोरबा अन्थाइ खुबै हरबावबाय जोंनाव दाफैलै दामागिफै ओरै होननानै होमब्ला मुनिनाल दाखुआ मा होनासै नंमारगौ नायदो रायजोफोर आङो गुन्दागिरि दादागिरि देखायनानै रायजो जाबोनाया गुन्दागिरि दादागिरि खालामनानै मानसिखौ अयथासार बुख्रुबनाय सोख्रुबनाय खालामनाया आं दिनै मा साजा मोनखो नंगौ बेखायनो होनदों माने गुन्दा मावोब्ला मा साजा मोनो दाखु मावोब्ला मा साजा मोनो आंनि हिनजावा आंनाव फैयामोन थेवबो जर जुरुम लायबाय आङो बेफोर गासैबो आंनिनो भुल आङो अनेक अननाय गैयै माने मानसिफोरखौ बुख्रुब सुख्रुब खालामनानै सेनानै लाखिदों माइरं सेरसे लाबोनायखौ सेना लाखिदों थाव संख्रि लाबोनायखौ सेना लाखिदों आं बेबायदि खालामनानै मा मोनखो आंनि दिनै मोदोमाव खुरिया बेरजोब्बाय आं थाबायनो हाला हाय भगबान आरो आं बिदि खालामनाय नंला भगबान आङो रायजो राजाखौ मेगन खाथेनानै बेबायदि गुन्दागिरि दादागिरि देखायनानै जानाया आं दिनै मा साजा मोनखो मालाया ना बायब्लाबो मालाया दाम सोंगौमानि आंसो लाबोयोमोन सेनानै मालाया बेदर बायब्लाबो बेनो हरग्रा लासे आंनो हरनांगौमोन नङाब्लानो आं बुयोमोन दिनै आं मा साजा मोनखो बे मुनिनाल दाखुआ आं मा साजा मोनखो देहा दं होननानै बोलो दं होननानै बेफोरबायदि अयथासार मानसिखौ बुख्रुब सुख्रुब खालामनानै थाखा फैसा लुथिनानै सेनानै लाखिनानै आं दिनै मा मोनखो भगबान नंगौ आफा बोराइ बाथौ आं भुल मावनायनि थाखाय आं साजा मोनबाय आंबादि दाजा रायजोफोर आंबादि दाजा आंबादि जायोब्ला मा साजा मोनो नायदो रायजोफोर
गुन्दागिरि दादागिरि देखायबोनानै रायजो जाबोदोंमोन आं। नाथाय दिनै मानो खुरिया बेरनांखो? आंखौ सोर फोसाबबावनो? आंखौ सोर फोसाबबावनो? नङा नङा, आङो बै सासे बोराय दङ बेनाव थांनोसै। बेनाव खाला गुन्द्रु दङनो, खाला गुन्द्रु मोदायनि मोननाय मुलि। बेफोर खुरिया बेरनायाव मोनजायोब्ला फुनोब्ला मोजां जायोनो। बे बोरायनाव खाला गुन्द्रु होननानै बिनो थांनोसै आं। हरोना हरा बे बोराया? ओरै होननानै गाबै गाबै बियो माने खाला गुन्द्रु सासे बोरायनाव खाला गुन्द्रु होननायखौ बिनो थांबाय आरो। थाग थिग थांनानै बोरायखौ लोगो मोनहैबाय। बोरायखौ लोगो मोनहैनानै बुंहैबायनो आरोखि बियो मुनिलाल दाखुआ, आफा आंनो अननानै बे आंनि मोदोमा गासिबो खुरिया बेरजोब्बाय। बे आंनि मोदोमा माबोरै हामबावनो खुरियाया? आथिं बेलेंग्रा जाबाय, मेगनबो खाना जाबाय, आं मा खालामबावनो? आंनो अननानै खाला गुन्द्रु मुलि दं होनलाय आंनो हरदो, ओरै होनहैबाय आरोखि। बेबायदि बिबाय। दाना बोरायाथ' बुंबाय, नोंथ' गिलु बालु दाखुमोन, नों बिराद गाज्रि अयथासारमोन, बयबो बुङोमोन नोङो सोरखौबा माइरं सेनानै लाखिनायाव होलाङाबा नोङो मेगनाव बाला फुनना हरोमोननो, नोङो सोरखौबा फैसा होलाङाबा बुनानै हरोमोननो, अयथासार नोङो हिनजावखौबो हरै हिनजावखौनो जर जुलुम लानानै फैनानै हाबा खालामदोंनो। दिनै नोङो साजा मोनबाय, साजा मोनबाय नोङो दिनै। नायदो, पापनि खामानि मावब्ला मा साजा मोनो, पापनि खामानि मावब्ला दुस्थ मावब्ला मा साजा मोनो। नों दादागिरि गुन्दाजों सोलिबोदोंमोन, नों दिनै मा साजा मोनखो? गैया। नोंनि थाखाय मोदायनि हरनाय खाला गुन्द्रुखौ नोंनो होनो नाङा, आरो हरनायबो नङा आङो। थां, नों थोजासे नोङो थैजासे बे नोंनि खुरिया बेरनाया नोंनि मोदोमाव बुंफबजोबनांगौ, आरो नोङो बिदिनो सास्ति जानानै गाबै गाबै नोङो थैनांगौ लेलाय लेलाय। बयजोंबो नोङो अन्थाइ खुबैजानांगौ, बयजोंबो बुजा हरनांगौ, बयजोंबो नोङो निन्दा जानांगौ, जुमुदै मुजु हरजानांगौ नोङो। थां, थां, नों दिनै बे सास्तिखौ लानांगौ मुनिलाल दाखु, नों बे सास्तिखौ लानांगोन दै मुनिलाल दाखु। नों माब्लाबाबो बेफोरबायदि जानो नाङा। मानसिया माइ बिमा बिफा जोनोम होनानै देरनानै लावनानै मानसिखौ बेबायदि दादागिरि गुन्दागिरि खालामनानै जायोब्ला मा साजा मोनो? आं नोंनो खाला गुन्द्रु मोदायनि होनायखौ हरनो मोना आरो हानायबो नङा। नोङो दिनै बे खुरिया खम्फाया नोंनि मोदोम गंसे गासिबो बेरजोबनानै आथिं लेंग्रा मेगन खाना जानानै मागि मागि बयजोंबो जुमुदै मुजु जानांगौ। बेनो जाबाय नोंनि साजा। नायदो, पापि खामानि मावबा मा साजा मोनो, नों दानिया बुजिदो, लादो नोङो। मिथिबाय मुनिलाल दाखु, नों बेखौनो गोजोनना लादो। खोनासं रायजोफोर, गोदो बेफोरबायदिनो गुन्दा दंमोननो, गोदोनि गुन्दाखौबाथाय गिनांगौमोननो। गोजोन्थों रायजोफोर, भुल जादोंब्ला निमाहा खावलायहरनाय थाबाय, गोजोन्थों।